ब्रेकिं निउज सानै गोदान मन्थ्रि जागोननि मुंखौ फोसावबाय। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सोरखारनि गाबोन सानै गोदान मन्थ्रिया समाय लागोन। गाबोन बेलासिनि 3 रिंगायाव कलाक्षेत्रआव बे समायखिरा लानाय हाबाफारिया जागोन। हादरसा बेंगिरिया गाबोन समायखिरा लाहोगोन गोदान मन्थ्रि सानैखौ। बे सानै गोदान मन्थ्रि जागोननि मुंखौ फोसावबाय। गोदान मन्थ्रि महरै गाबोन समाय लागोन। गिबि मन्थ्रिनि राजखान्थियारि बोसोनगिरि जयन्त मल्ल बरुवा आरो हाफ्लं बियाबनि एमएलए नन्दिता रल'सआ। मख'जाथावदि बे गोदान मन्थ्रि मुं फारिलाइयाव गैया UPPL आरो AJP हान्जानि एमएलएनि मुं। ब्रेकिं निउज सानै गोदान मन्थ्रि जागोननि मुंखौ फोसावबाय। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सोरखारनि गाबोन सानै गोदान मन्थ्रिया समाय लागोन। गाबोन बेलासिनि 3 रिंगायाव कलाक्षेत्रआव बे समायखिरा लानाय हाबाफारिया जागोन। हादरसा बेंगिरिया गाबोन समायखिरा लाहोगोन गोदान मन्थ्रि सानैखौ। बे सानै गोदान मन्थ्रि जागोननि मुंखौ फोसावबाय। गोदान मन्थ्रि महरै गाबोन समाय लागोन। गिबि मन्थ्रिनि राजखान्थियारि बोसोनगिरि जयन्त मल्ल बरुवा आरो हाफ्लं बियाबनि एमएलए नन्दिता रल'सआ। मख'जाथावदि बे गोदान मन्थ्रि मुं फारिलाइयाव गैया UPPL आरो AJP हान्जानि एमएलएनि मुं।